बेखौ बुंदों जे हेमाव स्टेटआ फ्रेडेरिक फिसा रिजन बे संसारा मोनब्रै दैसानि लेस्टा वाट्स इबिनो बथौआ ब्रैडि रिजन थामावा फेदेर जों सिबिबोदों मानिबोदों फोथायबोदों attached read आरो जों थांनानै थाबोदों keeps a already थिरिदा read सानजा दैसानि सान ओंखारनायनि बिद्दाजों जों गासिबो संसारखौ मोनब्रैखौ जों बारबोबाय बेखौ बुंदों गोथार साफाजुआ रिक्सा beheaded what in the wet बेनिफ्राय बेयाव होदों Allah has to be the truzen on a bit half rate जों मानसिनि खान्थिखौ दोननानै या गारनानै या let's see what are written आरो जोंनि आखलखौ दोनथ'नानै see me the hearts in the reason संसारा मोनसे repatriation and what इसोरनि बायखोजों आरो तेत्रिसखौथिनि लुबैनायजों दिनैहाय एमास द क्रुइडना इसोरनि लुबैनाय बायदियै ध्यान मथियै आरो बिसोर हास्थायनाय बायदि इसोरनाव बिनाय बायदियै दिनखौ बिसोर मोनबाय होनदों आयशु थादसिनि behavior what मोनबाय होनदों आं मानो बुंदों मानो होनबा थादसिनि बे निराकार गासिबो इसोरनि सोरजिनाया थारखौ नेनानै इसोर बिसोरना दिनै जाफुंबाय नेनानै दं होननाया बेनो जे counter region आरो what मोनबाय आरो that created idealism बेदा वाट ओमफ्राय नाथाय होनदों जोङो निराकारा गासिबो सैथो आरो थारखौ मोननायनि उनाव दिनै साकारा जोंहा जेबोनो गैया जेबो मिथिया जों माजों सोलिनांगौ मा दिसाहि माया जोबलांखो आरो माजों जोंहा गुदि हमनानै थाबायफिननांगौ बेयो साकारा रावबो मिथियानो साकारखौ सोरखौ होनदों मनुष्यखौ होनदों साकार एसु मानो साकार the new what irradiation साकारा बेखौनो होनो जे जों गासिबो मोनबाय लेजि वाट इरिन जोङो लुबैनाय माथे जोङो मावना जाना गासिबो जे हास्थायनायखौ जों मानसि हिसाबै खालामनो हायो होनदों एसु थ्रिपे द वेट इडिडेन एखायनो गासिबो जों हानायखायनो जोंखौ साकार मुङाव दोनदों साकाराव जोंखौ दोनदों मानसिखौ एसु ओमफ्राय नेक्स्ट थार्ड रिलेसन निराकार माखौ होनदों थिक्सोबा दिरिन आरो वाट नेनानै थादों जायखौ होनदों इसोरखौ लिबेनाव रिदिन आरो जोंहाबो मोनसे नेनानै दं बे मा साकारा जोंनि देहा नाथाय जोंनि गेजेरावबो मोनसे निराकार दं बे नेनानै दं सोरखौ आरोबाव जोङो मोनफिननो थाखाय जोंनि आत्माया नेनानै दं थिसि बे माबाद नाथाय जों गोथाङा साकारा बेखौ जेबो मिथिया थिसि बे नवेस नों दा सान होनदों नों दा सान फैदों जादों थांफिनगोन थैनाया गोरलै Did you would win a what decision? थैनाया गोरलै थाम सुगुरदो थैनाया मानो गोरलै दा चिरिदि हिदो what इसोरा कालचार होखानाय दङ थैनाया गोरलै नाथाय आरोबाव खेबसे सानबावोबा थैनाय होनोब्ला दिजिमिनेबाय इरिदिन जों जुदि गोरोन्थि मावनानै थाङोबा उजिफिनाबा थैनानै थैथाबोबा बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनि बाथ्रा एसु फ्रेक्सिडि हेबिट वास जोहा सोलायनांगौ फैफिननांगौ थांफिननांगौ इसोरा जोंनो बेखौ बायखो होखादों नाथाय जों बिदियाव गसंनानै थानो रोङा जों बिदियाव लेक्सिडिरि जों बिदियाव लेटिमिनि वाट समायाखै इसोरनि बायखो मथे जों थांनांगौ आरो फैफिननांगौनि जोंहा जेबो आखल जायाखै बे संसाराव फैनानै सुप्रिखारि दिनेस आवलिदिस नोंखौ मानो आंखौ सिबिदों होननानै फोरोंलांदों फिसा नोंनो बुंखादों आफा नोंनि राखा आं नोंखौ लोगो हमफिनगोन सानसे होनना बुंदों थिग जाबोदों अआ लिरबिनाव सिरिदिन थ' बे सोदोबैनो बे बोसोरैनो आं दिनै फैफिनबाय मोनसेखौ लोगो हमनो थाखाय सेक्टेरि दुआ रिन आरो आं नोंसोरखौ बुंखादों आं निराकार आरो आं दाबो निराकार नाथाय लेसिरिदो फोथायोबा नों साकाराव रावबो नों आंखौ मोनगोन होनदों नुगोन होनदों सेमिना वेदन नोंजोंनो दंफायो आं बेखौ बुंदों आसु बाथि बेरे हेदावासो सानजानि गासिबो गुना जोंहा आथिं सोरजिना होबाय मेगन सोरजिना होबाय फुरा सोलेरखौनो सोरजिनानै जोंनो महर दाबाय आरो होबाय जों सोलिबाय दे होनदों जों सोलिबाय दे जाबाय जोंहा फुरा आथिंनिफ्राय खर'सिम जाबाय नुबायबो जों समायना संसारखौ आफानि जोंनो होनाय जि जोंनो होदों सम्पति जों बेखौ बाहायखांबायबो मोनबायबो जाबायबो थाबायबो दिनैहाय बिदाया मा
गाज्रिनि बिदाय आरो मोजांनि सोरजिनाय आरो मोजांनि थाथावना बेखौ जोंनो नांगौ आरो बे जोबथा समा फैखागोन आफाया बुंदों संसाराव गेलेखांनायनि उनाव आं नोंखौ जिरायनानै फज'नानै बुजुबनो थाखाय फैगोन हिसाबै बुंखालांखादों नाथाय होनदों सेगिरित इन'वा प्रकृतिया बुंदों आफा होननाय बोसोनै नों थानो रोङोमोनब्ला फिसा दिनै नों आफाजों ग्रें ग्रें नोंसोर लुबैनाया गाबख'नाया नागिरनाया दिनैनो नै दानो होनदों असुर गोथार इसोर आफा जिउआ Parts of the behavior words that become of the weight under the duration of the back with the breathing and then जा नोंसोरनि सोरांनि थाखाय जिउ खुंनायनि सोरां जा नोंसोरनो होदोंमोन सान बिनि नोजोराव जोबोदसे गोरोन्थि जाबोबाय खेमा होथावनायनिथ' बाथ्रायानो फैया थेवबो गाबख'नायनि गेजेराव नोंसोरनो महर मुल्य गोनां महरखौ होनायनि गेजेरजों दा बिरुवाद दिनै आरो इसोरा आफाया गसंबावदों नोंसोरखौ खेमा होनो थाखाय नों जेसेबांखि गिदिर दायानो मावाथों रिक्सा बाहाट मिथिगौ आं बे दाया नोंनि गोसोनि नङा नोंनि सोलेरनि नङा नोंनि साननायनि नङा दङ बेयाव नोंखौ बोबथिंगा बेनिखायनो नों दिनै खेमा मोननो हागौ Ashram Prasida heaven and what she did in tradition at the warden दिनै नोंसोरबो मिथिनांगोन आं मानि थाखाय गसंदों इसोरा बुंदों Let's be the heart आरो नोंसोर जुगिनिफ्राय मा नागिरबोदों नों मा आजावनो नागिरदों आजावनानै नों लाथावना जायोब्लासो आं नोंनो होनो हागोन शान्दों Ashram Let's step here with the rest dictator to be no what seek the word to breathe and order seek the version of everyone till the da resident That you are the tick, other with them and reason, have the crowd reader, or the lista for the dreaded blavorats. Bani, oh, soften them. Fancy by the heart, irradiation. Sonshara Zeri by the Gilebo by, dinner needs born out, Nangona Bectida Gile, Nangona Bectida Gile. So Sami the hard reader, Sanjani the Sazanza Selibana, Negasibo Ongo Kumun by, dinner is a mango and Banango dinner. खोला दिशानि गुनखौ लानानै आत्मा गुन होनदों आत्मा गुन आत्मानि सोलेर नोंनि जिबनखौ आत्मा नोंहा मोनफिननांगौ बे आत्माजों लोगो हमोब्लासो नोंनि बे समायना सोलेरखौ आरो नों मोनफैफिनगोन बे आंनि नोंनि सोलेर होनायाव बे आंनि बादामोन होनदों मा समाय लानाय जे नोंनो होफिनगोन आं होनना Ashram Gatar Ashram Afa Jua Hair Guru Ashram Achabi had the rights to carry the men already examined the Guru Generation and the Christian the Britain and the Eurasian. Because the bandem, did the Ango so abandoned by target of Sunanga Lapa and the Tampagan. Nakuna getting out and including by. Let's see where the name Arish Nungo Sondongba, Ango Sonda Lapa and Zilligo Tanga. Semene. जोंहा बेबायदि बुंनानै गसंनाया मा आफानि बोसोन खौ फालिना जोंनि मोजां आरो गाज्रिखौ त्याग खालामनानै मोजांखौ नों गावनियाव देहायाव साजायनानै आरो गाज्रिखौ नों त्याग खालामनानै नों गसंनांगोन शान्दों शिक्षाबो देथायनो वाच इदिनो द विन आं दिनै मानो गुरु हरदों नोंसिनि गेजेराव गाज्रि मोजां नोंसोर गासिबो सोलिनायखौ बासिनोसो हरदों दा Let's give it a watch नोंसोर बुजिस'नो हायाखै मिथिस'नो हायाखै आं बेखौ नोंनो खोन्थानो गोरोन्थिखौ खोन्थानोसो नोंनो गुरु हरदों दा थिखि बेदवा बेदवश एदनेन एदवाद नों आंखौ फोथायो मानियो फुजिदों एसे बेदवा नुबोदों आंखौ हास्थायनो नोंसोर मा मानिबोदों मा खहा जादों थिगसे बिदि मिथिगौ आं शान्दों होनोब्ला बे गासिबो फोथायनाय आरो फुजिनायनि सन्मानखौ लानानै नों गोसोखांनानै आंखौ फुजिनायानो जाबाय नों गावखौ मोजां खालामनाय आंखौ मानियानो जाबाय नों गावखौ मोजाङाव दोननाय आरो आंखौ फोथायनाय आरो आंखौ सिबिनायजों लोगोसे गावखौ अरायबो खुसिजों दोननायासो आंनि पसन्द होनदों बे आंनि मोजां मोननाय बे आंनि अननाय अब्लासो आं बुङो नोंस्रा नों आंखौ सिबियो थारैनो नोंखौ अरायबो गोजोनाव नों दोन
नों अरायबो खुसियाव था नों गावखौ अरायबो गोथाराव दोन आरो गावखौ अरायबो आंनि खाथियाव फैथावनानो समायना जानानै था फिसा बिसो आंखौ फुजिनाय जायो Ashu, that's it. The head of wash the green warden, and the be tired do is the tirade. नोंनि बे आखाइ मोननैखौ खबजबनाया मानि थाखाय खबजबदों आंनियाव आफा आं नोंनि अननायखौ लानो हायो आं खबजबदों नाथाय बेखेवनानै आं नोंनि अननायखौ बोजबनानै लानो हायो बेबायदियैसो आं खबजबनो खिथादों Ashu, that's it. The head of wash the great of revelation and a water and a buндं नुदों दे मेगनखौ आं मानो होदों दे फिसा नोंनि आवगोलाव जा दं बुथुम अन दे दावगाबो आंनिसिम होनदों आं संसाराव बेखौसो बोसोन होदों आं Ashu, गासैबो दाहा सुग्रोदो नेवसिन आथिं दङ फिसा दे नोंनि नांगौ माने नों मानबाय नाङा थाबाय दे समायनायै देलोंनो आरो दे समायना रंजायै खुसि थां जा फै आरो थांफिन नैबे आंनि बोसोन होनदों Ashu, गोथार इसोर आफा जिउ सफ्लिक साक्षुना बग्रुदानाव शिदग्रिदानाव ब्रिदानाव जेदाव रिदिन एखायनो होनदों नों दिनै आंखौ आखाइ हमजेनबाय फिसा होनदों नों दिनै आंखौ आखाइ हमजेनबाय फिसा बे हमजेननाय दिसानि सा मोनफ्रोमबो गुनखौ नों थारै सोलि मानो होनबा बे नोंनि फैफिननायनि दिनसो बे खोला दिना Ashu, जानो महर मोनबाय मोनबानि बाथिनि आथिंनि खर'सि नोंखौ दाखांबाय महर होखांबाय बे सानजा दिसानि गासैबो सान ओंखारनायनि गुन बियो लेसिखेमैनो वाट एबानि खोलानि जा सान नोंखौ अनगोन बुथुमगोन आरो बोजबगोन आरो नोंनि गोदान महर दानायनिसो बे होनदों Ashu, Riksapi has the generation. आं दिनै सिरियै नोंखौ आं फैबाय होननानै बुङाखै आरो नोंखौ आन्दायाव दोनाखै आं आंनि गसंनाय लोगोनो आं नोंखौ फसंदों आंनि जिरायनाय लोगोनो आं नोंखौ फज'दों आरो आं बुंनाय लोगोनो नोंखौ फोरोंदों फिसा बेनिखायनो taxi rudely and a warrior आं दं नोंनि साखाथियावनो खाथियावनो नों सोलोंदे आं नेदों दे होनदों Ashu, Gatar, Asher, Alpha, Jua. Krexta Hashime and a watch to the reading, and a way she be dead in the origin. When Bani Sari was a Wahani as that title so shall do many with the Kagan, Rabon Tana Hakaya Manana, Bepap Nimila, Tankana Goka. Ashu, Latine, Simdananoa, Brinanawashun, Grinanadua, Pinananda. बे गिलौबालु संसारनि बे गिलौबालु समनिफ्रायनो नों गावखौ बासायनो हायोबा आंनि अननायाव फिसा बिमा वाच अमर जाबाय नों फिसा होनदों गोथार इसोर आफा जिउआ फिनसा बनाश दैरित बेखायनो आं बुङो होनदों इसोरा जे व्यक्ति गावनो आफा आं मोजां जानि आफा आं मोजां जाखागोन आफा बेखौ गावबा-गाव नारा-नाथा गावनि गोसोआव सोरखौबा लाफायालाबानो माने सोरखौबा लाफायालाबासिनो होनदों नों गावनो सिदा जा व्यक्ति साफ्रामबो Ashu, दासिमबो दाहा रिजन आरो बेयाव सोलों आफानि गुना मा मानो होनबा बेसो नोंनि धोना आफा जोङो मा लांफायो जेबो लांफाया लांफागोन जों माखौ आफानि गुन आरो बिद्दाखौ बेसो नोंजों थांफागोन फिसा थैनायाव आरो नों बे आंनि गुनजोंनो नों आंखौ लोगो हमफैनांगोन आं नोंनो लामा होखाबाय आंनि खाथियाव फैनो थाखाय बे जाहैबाय नोंनि लामा फिसा गोथार इसोर आफा जिउआ Some the Christ of the next to the original reason and a warden. Oh, so let him in a while on Sula go to our sharper and there. So Sunday Maya on the meeting, but I begin a Jadamba, Hakorao, that Hananga Tangao Lunder. Ashu, Pina watch in Ebrina, what it is. Oh, I'm served to go with them. Say more, go more, at a time within a bar more on to pin them. Bijit, nai, miti, sinai. Manana, levy watch. Nunga kunana get the tar with it. Guitar, Ishar, Alpha, Jua, Hair, Guru, Ashu.
Lapidas that became an adas to read in every crudana, region ready the war, region. Then Sapram Bahai or Paishurenda. Did you want? Eliminate what? Timanara, Reds. जोङो दिसा सानजाखौ लाफानानै जों खेमाबिनि आरो जों गथायनि खोला दिसानि आइ माहा खुंनाय आफा इसोरनि खुंनायाव इसोर जों होननांगोन दे आफा इसोर सोरजिनायनिफ्राय दासिम जोंहा गोबां सोमोहर जाबोबाय आरो उजिबोबाय जों मिथियासै जोंहा मा दाय जाखो आफा सानदा दिसानि जा जोंहा मावबोनाय गोरोन्थि नोंनाव खेमा बिफाय आफा आरो बे खेमा होनायजों लोगोसे खेमा बिनायजों लोगोसे खोला दिसा आइ माहा आरो आइ इसोरनि खाथियाव जों गावखौ गथाय जाहाथे नोंनि बेंनाय मथे जोङो सोलिलांनो हायो आरो गावखौ नोंनो गथायो आफा इसोर जों गथायनो हायो गावखौनो गावजों लोगोसे साफ्रोमबो संसार आरो साफ्रोमबो नोंखौ हास्थायनाय सुबुंखौ गथायफायो आंनि नखरजों लोगोसे होननानै प्रार्थना खालामनांगौ दे हेबरे परमेश्वर गथा सब जफा मिनिंग दस समरदा ओ यीशु ओ फाहियामोस तेरे नाम द ग्रोस सेक्शन Alam na the crow the namach elefit the moderation. Paya ham sukho the name tidy, and then us the kujanam baka the diasom. Kissy back him in the match, other than that she came in the watiri amam sukobe, allow us lemina. Paya hamam sukho the renam sikibibina, wahat subakaya namamashad, loves the pick him in the wild. Suvaram Tasha Kamanan Dera Tosha Kimandaro Bantaman Bergonana to Dollar Syllable was she did. Fire hands and a good trial region. Rosa Kamanda Kiddy region of Tremamba watch you did. Fire launched the came in the wires you. Fire hands she came with the now. And the test came in the what you do. Love she came in our ticket in what another the rich never the wire you. Among what you the band. Oh, Fire Hara that's the keeper. Rumam the Sasha the commander and the watch the bed fire and on the operation. Oh, Rasta came in the row and another to become a wise you. Nachada the Ram Trasha the Pokor and under the Barais, Russia Pamamber with the Tashi the Minor, the Sugar the Bidan, or she remember Empire and understood the Brekia the Ram Taborana should about it. I was a member of Wash the day show the issue Bama the Wan. Oh, by a house to the Memon and throw a sniffy could read the mouse of Abadan, or as the Kiman that are watery and the board and the name of the wine. A suman fire and now stove it, or a tax of a mamba crodona shidoverina waterishanam. Oh, by a hammer and amba kusharan, or a tacit that came under the wash the kimanda weather even a wash you. A shoe and amba how. I love to take her and amba garas to the everywhere. Rasana mam the kushuba. A sube cassi the kimanda watiri amamba wa. Arasuko Commander Kridonoro so Governor Bibam Nadaria Suman Pokar and a member Allah Chikemanda Rodo Subakorona Mamosho Oh by a hard and awesome the kiss the Kimamarana support the Mema Nasadana the Wachim, Lebaranam Sekeba the Nats the Kuvarina Mima, or Darasikim and the Goro Terasidi Uridamam, or Rohaya Daramemam Chagro Tearanam Rushida, Ridao Shidahishu, O Payahamam the War, Rukamara the Rushiradon, or love to cross Novakuba the Renam the Crow, Radias to the key the Reginabim, Nafi Kebaranas the Kamanarao, Arada Cover the Tama Chiki the world regional. Tapa Shekere, Dapa Shekere, Mama Britaya, though, a Chikiwanaram the Grusha, the Greed, the Washing, a Sumema Bahashu, the radar, Trust the farm, Bekri the boat, address to table the watch, Shedam, the work the Gimamba, the Rada say, other rest the Kevidu, the Dastakia, a Suman of the Krishu. Oh, for sure, Kimam the crushed issue. Katasabajua, Lesiban, I carried a wash, Kimina but the watch children, Rakabal snum of the top, Brother Washidaga, Badanawa.
Shamam takridit stivoridinem, karastiki with the watchadina what the Fritama was shaga, Banada de Resan, Wada was Sama Babayadam, command the study, issue with an off. Qatar, Ashur, Afa, Jua, Hair, Guru, Ashur. Sanitize to watch him, and if it have the voice to Kidawa, the Bemamba, Pigida, Trash. Beko High, Beko Rikalambai, Rilabai, Snitwart, Liden, Ekolabai, and a pie, stood shaded over the West Stabilo, Brenda was the Kima, but and the Vajanga Gujuko, Okanko was the Kangan, Hako was the Kangan, Monredi Sakos the Kangan, and the five son. Okapur gerlei, and the five along bar. Because Shivo the Sekanga does the sum, but the Sekanga Jumbunago, or I have a sure, or I have a share. The watch, a bit of words, read this tradition. Qatar Safajua, Qatar Safajua, Qatar Safajua. He chewed a notch, he been a wadaridan, and a water chiduma, federation. Beavunder, O Mansienda, Kindaros to read the name product. Nibide Hanita Kayanga Bang say goodbye. Behanaya, Mrs. Sakaramudeng. Atmani be Roxa de Pito region, Damena watch, Numitia, Angan Kuburi Putanka, Buri Jewish Buri Margaret, Nibide House, Kurang. Number committee of Shanda. The Rixa become the region, a pair them. Basically, Gassivan and Nango, but Bumoga, Sivan and Nugaden, it in them. The Rixa behaved, bigger than Alozayaki, Tuakin and Handa, Manamba, soon the Christian Rudina, reason, never what. Mulogana Jibon out, Mulogana Jibon Co, I don't be Nazagan and about them. Tixiwa, Driden, and a beer. Lakeside route iridibet, Ganang, Tar, Beyond, Mana, Sundik, Nungin is hand, Nasuri the Pimendawa, rich. To be the Haku, the Nutakai, the Nase Bang, Warbun Coamvada, a shoe, and a pie. Tixa de was the Kimine the one. I think I was on the Takayang blood, Siguar Hahada. Assure, take separate the word here in which are a bit Akaiman Mikos Hazaina Takai Anglo Cormode. Assure, flicks at the haven the words stamina to grudit are Megoni Nazerao, Butumnai, Baknaina, Ilex so deep, Gabamsi Cormo Albini Takai Bizaga Herdunga. Assure, the Ricks at the country the watch the name in the word, and the bar, Nego Coronepe, I tears in Lanani Cormo. Situaratan, Becon Moment, Prambasel the Maunaya, the Ang at your bubuyund. Assure, the Rex have a high risk in a region, a what, Bahanda, no minimity, Selena to the Gassibus, Selena Gassibus to Bakunanga Gadova. Some the Christian and a watch, Bekugani Pine and Nisela Jella Hayogalia, and Babekugani Begolanga Hawa, about Hagen. And then, Manamba, sing the Gowash. Behanko Nita don't come on go, no quick Nanguba. Assure, Mana, same Jack shoe dreet and a white gen. Behanga, no Nisalico live in Egan Shat. Assure, that's sort of the hand out. It did it why. I'm a Belgian Bowden. Jadi be garantia bahaya ba, jadi be ko garantia monaba garanti bahaya ba, bejiwa na misaler orai do mene bai thaye, be gubuni ta kainonga, be na misaler ko be kau menpine, mana be menpine selera ma, ang bosan na ni ciorai biye, oh mersha, na misaler ko dang menpine na, bosan ni kanai selera se mukti seler, assure. Separate side shoulder and the main arteries to be treated drooling arteries in the main bowat. Biana Bundan. They comes to the consider to watch a Dharma Pridash. Nichi did. Risumuni for a Dharma Komanagalanga. Given a why, Bisher gear.
आं मानसि उजिनानै मुक्ति मोननाय नङा खोमा बे मुक्ति मोननोनो मोनसे समाव होनदों बे मुक्ति मोननोनो मुक्तिनि बाथ्राखौ लानानैनो धर्म होननायखौ फोसावदोंमोन सन्यासिफ्रा होनदों Ashu kriptak so enden wait माबोरै थाखाय होनदों सुंसाय इबिदन बिदिनो होनदों सुख आरो सान्तिखौ नागिरनानै आदा खावसा जानानै बियो तपस्या थानानै गावनि मुक्तिखौ नागिरनायावबो बे धोरोम होननाय सोदोबा गालांनाय जादों संसाराव बेखौ बुंदों सन्यासिफ्रा बेखौ बुंदों Ashu they accepted the hardship and the literary reason under the weight and the banding bedaw and the bedaw the मोनथाम जुगाव बेदाव होनदों जे बे मानसिया मारै मुक्ति जानो हागौ सन्यासिफ्रा बिनि ध्यान थानानै नागिरदोंमोन बेयाव मोनसे ध्यान थानायाव बे मोनसे आत्मानि लामा नागिरनायाव मोनसे धोरोमबो गालांनांगौ जादों संसाराव होनदों Ashu Praksana heaven was in the attitude and die MMOH होमबा गासिबो धोरोमनि मिनिंनि लामाया बेखौनो सन्यासिफ्रा फोरोंलांदों जे जोङो माबोरै मुक्ति जानो हागौ जों माबोरै जोंनि जिउआ आरोबाव मोदोम मोननो हागौ आरो जों माबोरै मुक्ति जानानै इसोरनिसिम थांना आरो फैफिननो हागौ नै बिनि लामाखौ नागिरदोंमोन मोनफ्रोमबो धोरोमा होनदों Ashu accept the head watch and the hidden Leji watch आरो होनदों थिमजुवा जोंनि सोलेरा बेखौनो नेदों बेखौनो नागिरदों आरो धोरोमनि मिनिंआबो बेखौनो एसे एरायनानै बेखौनो थाङो जों माबोरै मुक्ति जागोन Ashu Sobrataj Kirinim the garage to do determine the motor the beginning of creation बेयाव होनदों मुक्ति होग्राया सासेल' आरो जिउ होग्राया सासेल' देहा होग्राया सासेल' संसार होग्राया सासेल' गासिबो संसाराव 33 खौथिबाबो सासेल' बेनो जाबाय आफा निराकार इसोर बे लुबैबानो गासिबो जायो बे हास्थायबानो गासिबो जायो बे मुलुग गासिबो बे सासेयानो नों जायखौ 33 खौथि खुलुमाथों होनोबा किन्थु वे बिनि सोंथि बिनि फिननाय बिनि एन्सार बिनि होनाय जवाब आरो बिनि होनांगौ फिथाइया बे सासेनावल' दं नों जेखौखि खुग्लुबखांग्राव खुलुमाथों फुरुले बेनावसो दं होनदों Ashu जेब्लानाखि इसोरा नोंखौ फिसा होनानै बजबा नों जेखौखि खुलुमा फिसा जेबो मोना नों होनदों Ashu मानो थाखाय होनदों जे सेनिफ्राय ब्रैसिम जेखौखि खुग्लुबा खांग्राङा जेखौखि फोथाया जेखौखि धोरोमखौ नाथाय आफाया गावनि बाथौआव फैनानै नोंखौ फिसा नों आंनि होनांगौ माने जों जेराव खुग्लुबखांग्राव खुज्रुबा जों मोननो हाया जुदि बियो जोंखौ बजबाबा नों जायखौखि फुजिया सामिंग्रिट साफ्रोमबो गुरुआ बेखौनो होननानै दोनदों थाथ' फिसा आफा फैगोन नोंखौ बजबनो थाखाय बे फैजासेया नों पापदामाव साफ्रोमबो गुरुआ बुंदों जिसु ख्रिस्टसिम Ashu जिसु ख्रिस्टसिम नाथाय होनदों रिक्सा ट्राक्टर ट्रेडिं आनन्द रुजुं सेनिफ्राय ब्रैसिम गासिबो गावबागाव हाबाफारिया मोनफा मोनफा गुनै बे संसाराव गसंनानै थानो थाखाय मोनसे गथा संसार बासिम मोनफैनो थाखाय बयबो बलिदान होदों Ashu त्याग खालामदों गावनि रंजानायखौ गारदों Ashu सोरनि थाखाय नोंनि थाखाय होनोब्ला थिगसा प्रिकाट्रिस are payment in the way बैफोर फिसा आरो गिदिर गासिबो दं इसोरनि सोरजिनाय लुबैनाया खालि मानसिनि थाखायल' Ashu बे मानसिनि थाखायल' रुसाम बालसिं देंग्रुं दाब्रा सुदु रेडि मेसि गुरु बेदर अरस खामो रेडन जोंनो सोरजिफादों दै सोरजिफादों अर सोरजिफादों हा सोरजिफादों दंफां सोरजिफादों एलेक्सेन्डारि बिफां फिथाइ गासिबो सोरजिफादों गोदो गोबाब खिमजुबाय बेजों खुनु लेना देना गैया सोमोन्दो गैया जोंनि आत्मा आरो जिउआ बै आफानि अनगा Ashu fix the revelation of the remember watch किनोने the watch लिखसा हेबोदो बेफोर गासिबो जोंनि सोलिनांगौ देहानि गुन देहानि मा थाथावना गोथां लिखसिबे जोंनो बेयो ओरैनो थाफाखानायखा नाथाय जोङो इक्सपदे आरिसिन जोंनि अन्थाइ खुलुमनानै इसोरखौ मोना जोंनि मुर्ति खुलुमनानै इसोरखौ मोना सोरबा दंफां खुलुमनानै रावखौबो खुलुमनानै जों मोना लाबासिनो नों गावनो देब आरो देबि बायदि जा माबोरै
Deb आरो देबी बायदि जा माब्रै होनदों आं भगबान गेलेनायखौ आं बुङाखै देब आरो देबिया मा देब बा मा समायना हौवा जा देबी मा समायना आइजो जा बे समायनाखौ देब देबियाव बुङो जो आरो जोला आथोनखौ Eshu Plexada harshada krimanna bara krumili krinsiti kilema Isra बुंदों आं जेला फैगोन मोनसे थांना दोननानै नोंखौ आं सायख'गोन बे मा प्राकृतिक खेथिखौ एक्सट्रा दोननानै मानसि गोजाखौ आं सायख'गोन होनदों मानो दिनसु वाइट नों आंनि जीवन होनदों इसोरा नों आंनि जिउ नों आंनि जीवन मानो सेमब्राक सासु dari dingramaw trijin adong batch नोंनावबो आंना मोनसे गुन दं बे मा जेरै आंखौ नुवा बेबायदि नोंनि आत्माखौबो नुवा आशा बे आंनि सायखं होनदों बे आंनि सायखं तो रिक्स बे हेलवाच एले थामै बक्स आरो बेखौबो मिथियो नोंसोरखौ सासे मानसि मोजां बानायनो थाखाय साफ्रोमबो गुरुआ जिसु ख्रिस्टसिम लानानै त्याग खालामबोदों नों बे मुल्यखौ मिथिनांगोन जुदि नों सिबिदोंमोनबा सोरखौबा होनदों आशुमाना That's it at the hedge on the road. नोंसोर साफ्रोमबो सिबिबोनाय नखराव गायसनबोनाय दोनबोनाय बेंबोनायफोरा दिनै रंजागोन नोंसोरो जुदि इसोर मोनोबा फिसा आंनि तपस्याखौ नोंसोर जाफुङोबाय आंनि बलिदानखौ नोंसोरो दिनै साखार बानायबाय साखार खालामबाय नोंसोरो जै जाबाय नों फिसा होनना बुंगोन जेला नोंसोर इसोर मोनगोन अब्लासो मानो सेनिफ्राय ब्रैसिम माने नोंसोरखौ संसाराव माने एसेबां धर्मजों नोंसोरखौ मानो फोथांना गारबोदों मानो इसोरखौ मोनहैथों जेला इसोरनि आखायाव नोंखौ होनो हाब्लानो जोंहा देरहाबाय नै बे तपस्या साफ्रोमबो गुरुआ होमबासो साक्सेस बिसोरनि बलिदाना होमबासो साक्सेस बिसोरनि तपस्या होमबासो साक्सेस बे संसाराव हा गाफैनाया नोंखौ इसोरखौ मोनहोनो हायोब्लासो अब्लासो नोंनि खाथियाव बोर आरो अननाय नोंनि फुजिनाया होमबासो जाफुङो नों जेला इसोरखौ मोना अब्लासो नोङो जायखौखि फुजिया नों फुरा जायाखै जेला नों इसोरखौ मोनगोन आफाखौ मोनगोन निराकारखौ नों सिनायगोन अब्लासो नों जायखौ फुजिदों नोंहा फुरा जाबाय सम्पुर्ण जाबाय नों होमबासो फिसा नों देरहाबाय बाथौथ' हाबबाय नों एशु गोथार इसोर आफा जिउआ बेखायनो होनदों साफ्रोमबो गुरुआ लेक्सिदिरि दुवुदोंमोन जोबोद समायनायै खर' गंलायना आथिं एलेक्सिदि जोंहा अरायबो बिसोरनि खाथियाव खर' गंलायनाय सनमान दंखायो रावखौबो जोंहा मुगैनायनि लेक्सिद आनरिटेड बिडेटेड नों मानसि मुगैदोंबा होनदों जुदि नोंनि हाथाय माने नोंनि हाथआ जुदि मुस्रुम गोजाजोंबो समान नङा नों फिसा Let's see what region at the world region handle Rutia dirimen kuri didena Christian नों जेब्ला देरगोन नों जेब्ला गोरा जागोन नों जेब्ला देरबाय संसारा नों देरबाय माखौ देरबाय होनगोन नोंखौ जेब्ला नों बाथौथ' दानानै गासैखौबो नों सुरि देहि सायख'नो रोंगोन नों बुजिगोन समायना नों गावनो जागोन इसोरनि खाथियाव नों गथायनो रोंगोन गुबुनखौबो नों गथायनानै नों मोनहोगोन अब्लासो नों फिसा इसोर नों बाथियाव हाबबाय नों देरबाय अब्लासो होनदों गोथार इसोर आफा जिउआ हे गुरु इसोर Practice the heads of Christ utterly platform or reason over extent. ओमफ्राय बेयाव होनदों दे नोंसोर प्राकृतिनिखौ गेलेदों जादों लोंदों थादों बिसोरजोंनो नाथाय बे जुगा दिनै प्राकृतिजों नोंजों गेलेनायनि सम नङा होनदों नोंनि देहाजों नोंनि आत्मानिजों नोंनि कर्मजों नारा नाथा बे मोनथामखौ नोंसोर नाजानांगौ दा नैबे जुग दा आशु क्रिप्स द फेवरेट रिलिजन बेनिफ्राय बेयाव मा होनदों बे मोनथाम जुगा लेसन आमेन वाट इसोरा सोरजिनाय इसोरा बायखो होखानाय मथे जालांखागोनखा नाथाय बेयाव होनदों सायख'नायबो फैयो सिंसावो रिजन जायहानोखि इसोरनि गुरुनि बोसोनफोर मोनफ्रोमबो गुरुनि सैथो बोसोनखौ फालिबोनाया गोजानानो जाथों बे इसोरा बेनो लेसिवन आथुमाव लागोन आरो बेखौ दैदेनगोन आरो बियो बेखौ रेडि खालामगोन बेखौ बुंदों आशु
Ashu. Hemandang singsa fruit tree lele top Sweden in the world nation. Ampai mahandan je जोंनि थाखाय सारेनानि लबनि मुलुआ सारेनानिबो लबनि मुलुआ जोंनि जेबो खामानियाव होनाय नङा होनदों मानो होनबा बोथोरा माखौ थिनदों जुगा माखौ बुंदों नोंखौ माखौ फोरोंदों बे फोरोंनायनि खेत्रआव नोङो जुदि एसेबो गावखौ स्टाफ होआबा नों जेबो नङा लाथिख'नो आत्मा लाथिख' देहा लाथिख' संसार लाथिख' मोनब्रै दिसानि गुननि धोन सम्पति लाथिख'नो बेखौ बुंदों आशु मानोना some step fish out of the banner of the caught children बेयाव बुंखादों जे मोनब्रै दिसानि गासैबो गुना लेसिवाद नेबिदवाद सायख'नायजों लोगोसे जे let's take the facts to read अबेखौबा बोखांनांगौ अबेखौबा दोननांगौ बे इसोरनि खामानि नाथाय नोंहा मोनबा तत्व मोनबानियाव मोनथाम तत्वखौ नोंहा जे सोलोंनांगौ बे नोंनि खामानि दा बेखौ बुंदों गोथार इसोर आफा जिउआ हे गुरु आयशु Praxis the heavy shadow रेबां आरो शेटा क्राउड रिजनेबल प्रेट बेयाव होनदों नोंनो दिनै सोलेर होबाय आं होनदों सोलेर होबाय आं बे सोलेरखौ बेङो न'खरनि गुरुआ आत्माखौ बेङो इसोरा सायख'नाय गुरुआ आरो नोंनि गोथै सह'खौ बेङो सोरबाया आरोबाव लेसिखि बिदुरि देरिजा नोंनि संसार जानाय कर्मखौ बासिबावो सोरबाया होमबा नोंनि सोलेरनि मोनफ्रोमबो आं मोनसे गाइड खालामनानै दोनदों सोरखौबा होनबा बे साफ्रोमबो नोंनि सोलेरनि साफ्रोमबो गाइड खालामग्राया साफ्रोमजोंबो नों मोजां जायोबासो खिमेने वाट नोंनि सोलेरा समायनाय बिदा आरो आत्माया जोंजों समायनाय दोनजागोन बे खेत्रआव दङमोन होनदों आशु नाथाय दा हेभ एरिडिनेस एरिडिनेस ओमफ्राय बेयाव होनदों गुरु नोंसोरनो मानो हरो This is what give me the way elaborate reason better बेयाव होनदों नोंनि मोनब्रै दिसानि न'खरनि मोनब्रै दिसाखौ बेंनोल' नङा फिसा लामा सामायाव बेंनोल' नङा फिसा नोंनि संसाराव धन सम्पति बेंनोल' नङा फिसा नोंनि सोलेर आरो आत्माखौ गथाय जासिम लेक्सि वाट बेसिमसिम दायथ'आ नोंनि थाखाय गुरुनिया दं बेखौ बुंदों आशु Taxi the house student history in the neighborhood of the later Trisha breeding everyone freedom बेयाव होनदों सेनिफ्राय ब्रैसिम Atrishabot Trident and a Watra Breder Region. So, Senify Brasim is in his Sajinako Dana, Jana, Tana, Gelenekachima Hako, Jubai Sabria. Sabri Gurua. Zudit Guru Purpiaman, Gurua Hakamba, Ningini Galasa Dilin Haman. No, come so much on a Haman. No man sit on a Haman with good bread by the Tagoman, and Babagachi Saka, so Mainako, Sabri Guru as in the Jotana Neden. बिसनि गुना जोंखौ साखार मानसि बानायदों नङाबा गिबियाव जों लाचिग्रिटेड लाखुडस दिक्सुमुदि खोमोनगोनां मानसि हाग्रानि अनेकथा गोबांसे बेबायदिमोन होनदों आरोबा जोंखौ समायना दिनैहाय जों साननो रोंबाय गासिबोखौ बे साब्रै गुरा जोङो जथायदों बेखौ जथायनानै जोंनो बे गुनखौ होदों आशु Satisfaction the brain is the key that the watch the brain other is the key that with the riddle and the watch it and the bar Sabri Guniko Jotaina Baguna Mesiko Dine Jotaina Ne Baguna Mesiko Dine Lixity riddle ready Kalamene by Shanda Kimono Ward Siridin Zinga Gabang Simahor Jangabang says Hanai Gabang se Akola Gabang says Daidom and then And by Shiradine, Gau Sasilo, Gau Mohor Mansilo, Aragauni Busun Sasilo, Zini Mohora Mansiza Sigan, Amar Jugaunde, Bezaibai, takes you good, Ara Bebusana, Dunkayan Silikaden, Dawa Daulokalan, Daustria Daustrilokalan, and the bar, Bebusan Mansia, Dini Mansino Situao, Silisigan. That's what him and a watch tree. Betarsa Pajiwa. Pastor the haze the very time brigade, remember what? And about baby says a chill of the Mazuki Avan Hill Black, Timino watch. And a bana, Modini Busam Modini, Goon Ara Modini, Jasazainai, Maya, the Jabahana Miti Hadan and then. Assure
Qatar, Ashram, Afar, Jua. Achite heavy the watch, attitude the moment to counter the Maimon, outtreated the Buddha, reason bed. It's a Buddha, Devsa. Nunkawang dini high, Monsima hor blabber. Let's do the Arami Kunai Song Sarbaba, Kindari the Wat, Ilibit the Wat, Suri the men. Yawandam, Nunkawang Bay goes a Wahajaka Banana Deni, Aranako Botunani Redin, Benoav Sabi Song Saram. Assure Benawada, Gubunada Gaya, Besong Saranand. Assure Benani, Omor Song Sarvia, Benani Tatana Zagabia, and Benani Song Potia, the Kupundang Mansiko. Qatar, Assure, Afa, Jua. Simprak Tastapi Kidimates, and it works. Nunkumandam, O Manchi, Saffron, Nuto Undulamis Kane by dishes of Sarawda. Nunggu undunane dani undunane sekarang pada senang songsar awda. Nakai be songsar ni hayam je besi gile beke, ende. Dia besi gile beke, besi di jalan ke, besi di pergi, besi di tangke. To tetris kutini agana be songsar awda, ende. Ada be tetris kutini agan je, gunje, ada bini lekse di genau ti mohar je, ada teksu dari dia ada meher genau. Texuri the Somailazan, Timina watch. Listen, we have to put it online when Assure, Qatar, Ishwar, Afa, Jiwa. Bakamandang, Som Tal Shiderit, Idi watch. Then had the birds is Somana Gauner. Nunca couldn't sana London. Nunjung has a bird is Somana Gauner. Ada dapat cirongjana gauna, ada rongja tauna somaina ta ada gau kushi ganayana gau kunu shand. Baki je begaya, gau ni onga somaina ni ongand. Assure, take sip the hearts regional pikita prison. Mana, nungi madam korau jumbunan hayasha. Nungi megon ko bokonane jengau jumburan hayasha. Ande. Toksuban unraised. Nungi meguna nangam dong nungi bika nangam dong nungi selera nangam dong. Amba ishora ada taxi nungi nekap nde. Assure afai seranda ang nungi nekap sya. Jadi nanti hako ondeng nungau ni nungi sana ni ondeng obla ang nungi diha arako onane nung kinjawat. Kako pasabde, kako mazang kalamde. Oh, be ang nungi selera nde. Assure. Qatar, Ashram, Afa, Jua, He, Guru, Eshu. Bricks of the house, Kimina Wait, Urijan, among what? Isra Budang, oh Sha. Left him out of Resina, Frida Ribbon. Monsieur Nuize, Monsieur Nuize Barna, Para the Butchers whom I now. You might see Bagadi, Nina Jolina Bagatiba, Monsiva Bibaragaji Tan and Nandunga. Jesipang meher ganana naikan, esipang me kalaring bekulugan. Ambab siya ng sinijibona, siyang sarat bidise, ang niya ganand. To riksam. Amba, dapat siya sumayna, sugari santi biday, arifu pilay, naibiyang niya na inangigun. Assure, Qatar, Ashram, Afa, Jua. Praksa na hebat ang super knamanit. Are you older? Sha, did you mana paisa gaya ba tension jaya? Mana hamba naisinya atmani kushi gaya, nangsara paisa ni kushi uthaya. Bekaina nangsara atmani kushi ko muni kaina paisa ni kushi uthana kaina nangsara paisa ni sayang senana kaina kushi ko paisa unagera. Besi hangni kushi ya nane, kaina orang pun bolpe sapran pun manusia paisa jengla kushi nalai paisa ko kau dia akayo ada dehya labai thana lubi no korau. Berleluhur, mana babi senala tu si kusia. Nanti nanti apa ni kusi babi puasa kusi ni nungan. Dong badong segi apa gasi menjatuh tu mana je besanar. Nungan tu di bekci atma kusi dong lupa. Nanti nanti sini bekci atma kusi geli kena puasa je kusi jana kena be puasa kau tu selaran kusi jaya. Tension dia jaya. Oh ya puasa tu kai mama mesti jawab apa. Ada jana aku kusi apa kosungan tak kai nala nunjuk. Bekanya dengan apa kusi kuri di kalangan dan lalu punya paisa ko. Sekali, atma ni kusi ko dengan paisa nak ni bay.
Bena bima fa le paisa tabatai. Mana bena paisa taba? Bima ko benangla, bipa ko benangla. So somonde jati bongso raukho benangla paisa dong ba ang bena Ishwar. Gatsibo dong bai jinna hayo. Chinchak read. Bila ini number se biar jebbo gaya. Ekhana nongsinau kali jugaw 666 montam siksa paisa janggele nai khushi nagenai kene montam siksa leksugi nongsini jibonau figin dong Bible dong biye. Ashu 666 nongsini paisa jene tipamba paisa jene khushi ko nagira paisa jene najara jati mane gassibo somonde ko khushi nagira balale ka jibon ko bekhane pe number jeng nongsini tipap nai kene be 666 montam ani nongsini jibonau figin hende jobat sikhatraye nung biar puji paisa luti genengkau, nung haja berjob genengha, nung ha nung ye kamai le paisa nung job gen malah kau dan campur kamai, rasa besi tu zero nanti nung zero, lobo malah apa berdaja, basic cak gapat cilok dong ente, hinjau lo, hawa lo, nokor sungsar kasih berlobo, gua boleh kali lob lo, basic sab dah seliga sini dong, asyu, ada basic number lah, yorok milama. Ashu mana kiserebin under what rediva. Ekhane manda nesini besong sarama issue nira kan luan number kuna guru sini dari sini jaga yau. Bema faisa. Ashu the Christ igimen na wat. Faisa ko de lasi kidrujan. Dong gaya jeng kamane uzakan tagan natai be gaya ang haduku jana nanga ang sanbai tananga boinu mudaya nuku saptagan ang banu yang cimaugun muzang maugun maka maka basu pangan do be 6 number abon bai nengko sabodan ekhane ma paisa dong baba gaya baba na sanana anga paisa gaya anga kamane gaya orai bani sanbai ka 6 mudaya paisi ginung now Nai bidimau hei ma dhiram bela hei ma isilai nung ba siganda 6 lamaya ngai lamaya Ashu, the next of the hidden house became unarrest. Gasiba Dharma, one from a guru, Agabagauni, say juk, my juk, tam juk, bridge. But I need an echo, step by step, is a homeward, and I act the Humpa, Humtana Hada, Jishu Christian Nibeleo. A kind of Mansia Madre Mobilama Hangan, no Samado. Jim Alcunudin is Handahaye. Moon Kulu Hom Malama Gitandet. Bila nengkau sini, kau akan ada ini serba satu nengkau salah menhalang nengkau nengkau tidak ada nengkau malah menanggan. Security reason, our degree Shivo reason, anda bah nengkau udah senai, kau community, kau kuno hamdan, kau neng muzang mansina gaji mansina, gerencang nengkau gaji utangkan, nengkau macam na, nengkau kuno hamdan selisya. Biar nengni kacau serba je hamdan ni toklah nani, orang neng muzang za, bertanya ragu gila. Taxi pays out region. Biar nengko orang kabat, deh nengka bagai mazangza. Suktari dishta, vreediness, budren, bahada. Nambani Sahara, disut Irish, bini isi berjalan ada deh dongo bakusi jangan. Kaya apa deh pengen deh apa ni kesusu, bekusi aja tananggo. Anytime beku sampai ada, lesendam, retuku, tatara, firik, angah bidinanggo, pisa nanggo, kaman nanggo, ikipin couch. Nunggu di bunga takkan mana kasih pada ni sakit itu Ishwar kan nari punya buat bunga takkan nira kan Ishwar nanti kasih tanya bamba buat permana dia jangan ekan jabus tu neng hang klaya jabus tu neng hastaya bila ni kasih mana punya dong kaya nalai je mana gaya bikata big patran nungwa dong kasih Natai nengkau bahai nai jeng selegese, nengkau kuhai pertai nai bahai nai ismi kezrau benda. Je neng sahaja guru ko neng mak kormo ya mak kepat neng mak bai dia pertai dek. Jelas orange, lenen. Biar neng ni katiau neng jeng sesenarai biar kasih ber. Ketar. Bisho, Alpha, Jiwa. Some has to read a name or secular duration of what? Amanda. The Siminen Adrish Adada Frita Precaution Bigred.
and bada 6 ko आरो बुंबावदों 6 को 6 5 6 काजोना 6 number 5 6 आव 3 6 दं माने मोनथाम 6 तो 5 6 आव हौवा हिन्जाव बे जेला हाबजेनो बे 6 आव हौवा हिन्जाव सोमोन्दो गैयै जागोन फिसा फिसौ मान सनमान गैयै जागोन आलासि खैदोर आरो हिन्जाव फिसाफोरा खुनु केयार आरो बिसोरो दिक्सिरि बिसोरखौ माने दिक्सिरि बिसोरनि आदरखौ रोङि जागोन थिगसोमोन आरो फिक्सड आरो न'खर जे गोजोन आरो सान्थि बे जानाय नङा नेक्सिदोर आरो बिहामजो सोमोन्दो गासिबो बेफोरो सेस फुंफां जाजोबगोन टक्सरिट नैबे दा 6आ सोलिगासिनो 6 मोनसेया 6 मोनसेया सोलिगासिनो आरो 6 मोनसेया मानसिया जुनार बायदि गावजों गाव जागोन 6 मोनसे सोलियोबा 6आ दा सोलिगासिनो 6आ सोलिगोन आरो बेसेबा गोलाव सोलिनायनि उनाव आरो 6 मोनसे सोलिनोबा गावजों गाव मानसिया मानसि जालायगोन मानसिया मानसि सालायगोन न'खरनि न'खर उन्दुनायावबो बुथारलायगोन आरो सक्सफ्रेट थासिनो मानसिया उजुनायाबो आथिं मोननै मोनथाम मोनब्रै बिदि जागोन मेगन मोनसे जागोन आनसिकेपेड वाच जेबो फैगौ समाव 6आव जेबो लेभेल मोजां जानाय नङा आरो बे 6आवनो गोबां गोलाव दं आरो लास्ट 6आव क्रिजनेमेन्ट वाच हालाय हाफाय मानबायला बायनाय जागोन ओमफ्राय अरगें जागोन ओमफ्राय ट्रुथ डेभिड लास्ट रुवेट फारदेन गिमेन्बा आरो बेयाव आरो मोनसे दंबावो दे गोजौनिफ्राय बिराद गिदिर अर गोलैगोन समब्रेक थास्ट आरो बियो गोबांसे आरो दंबावो बेमार इलिक्सार ड्रिच जोबनाय बे 6 लास्टआव सामिक रेडिएशन किमिन द वार्ड रिजनर जोबनाय बे लास्टआवहाय जोबोद गिलो बालो दं थेवबो इसोरनि अननायाव दङ बे जोबनाया माने मोनब्रै मानो होनदों होनोबा जोबनाय मानो बुंदों होनोबा सेनिफ्राय ब्रैसिम मानसिया जेसेबां खर्म मावदों खामदिनाय आरो जोबथाखौ मावदों बे रिजाल्टखौ खिन्थादों जे नों मा मावनानै मा रिजाल्ट मोनगोन बे रिजाल्टखौ खिन्थादों बे रिजाल्टखौ खिन्थायोबा थेवबो इसोरनि अननायाव गावनि सोरजिनाय बे गुन बे जोबनायाथ' मा मोदायनि गासिबो सिक्सआ मोदायनि गासिबो होनाय बियो नैबे जोबजोबगोन ओमफ्राय थेवबो इसोरा गावनि सोरजिखौ बे सोरजिनाय बुहुमखौ फोजोबालाय बेयाव से मोनसे जागायदों आरो दा बे मोनथाम नाम्बारजों संसारा जोबगोनाव नैबे दिनैहाय से जागायदों जाहाथे बे संसारा आरोबाव थांनानै थायो आशु गोथार इसोर आफा जिउआ बेखायनो नों साफ्रोमबो गुरुनि बोसोनफोरखौ जिसु ख्रिस्टनि बलिदानखौ साफ्रोमबोखौ बेफोरनि गासैबोखौ सन्मान आरो मान गोसोजों गाबख'नानै नोंसोरनि अननायाव जों दिनै इसोरखौ मोनबाय नोंसोरनि अननायाव जों इसोर बुंनाय मथे जों गसंनो हायो थाबायनो हायो थांनो हायो गथायनो हायो नोंसोरनि बलिदान नोंसोरनि होनाय गुनजों जों दिनै आफानि खाथियाव मोनबाय जेला गसंनानै थानो हायो बेबायदि हिसाबै जोङो साफ्रोमबो गुरुखौ जों सन्मान होयो आशु Letztendlich Kissamov Adristikir Janabov Pratis Tairo Wana Region ओमफ्राय होनदों सामै काउच अरायबो सोबावबो दिन माने 1 निफ्राय 4 5 सिमा बा थथुसिमा नों जि जायगायावहाय फोथायनानै बोसोनखौ फालियोबासो बेयाव बयहाबो गासिबो धोरोमाव बे देरहानाय गोथार इसोर आफा जिउआ दिनै नों जुदि आफाखौ मोननानैबो आफाया मा बुंदों मा बोसोनाव थानो खिथादों मा खालामनो खिथादों नों माबोरै थानांगौ बेखौ नों सोलोङाबा फांफुङैबा नों आफानाव था जिसुनाव था सोरनावबा था नों राहा गैया फिसा नोंखौ दसे सम मोनगोन सोलायाबा ओमफ्राय नों बेयावनो गोलैफिनदों नों जुदि सोलायाखैबा बेबायदि जायो गोथार इसोर आफा जिउआ आशु हे गुरु गोथार इसोर आफा जिउआ हे गुरु